हेलो लोगोफोर गोजोन फुंबिलिनि आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय अन्नानै जोबजासे नायनानै होदोलाय आंनि माबाखौ भिडिअखौ आरो माबानिबो दं आरो बे एसे सिगांनिबो प्रग्रामनि माबाफोरबो दङ बेहाय ओरैनो होफादेरबाय आरो ना मेम'रि थाथोंसै होननानै होमबा नायलांबाय थादोलाय नै फुंनि नास्ता जानो नागिरदों नैबे सानाजों साहाजोंनो जानोसै फिसाजोनो स्कुल गबाय नै फिसाजोआ जोंहा दाबो फैयाखै माबा सुइपिं दंनो बेना रुम सिबनांदों दसे नेथ'नांसिगोन माला गयो दसे नेबाय थानोसै सुइपिं थाबाथाय एसे दिगदार ओंखाम ओंख्रि संनानै दहाय ब्लगखौनो लायासै आं सोरनिबा सोरनिखौबा नायनानै आरो नेगासिनो फिसाजोखौ मा जाखो गरमनि थाखायनो नै साद्रिसो जोमनांबाय सान्दुङा खामखावखायोना जोंना आरो लामायाबो गोजान जायोना स्कुला 10 मिनिटसो जाबाय नै बयबो थांजोब्बाय मा मावखोथाय माबानायाव गावसिनि क्लासरुम साफाय खालामनायावबा नेगासिनो ओमफ्राय ओरै फिसाजो गिदिराथ' गबाय गनानै ओरै लाबोफादों खेबसेनो 1:40 गयो नालाय बेना ओमफ्राय फिसाजो उन्दैना 2टायाव आरो 2टायाव गयो बेना फिसाजोनि बेस्ट फ्रेन्ड नै YouTube channel औ बानायथ'खोना नों नायो मामियाबो नायो ओमफ्राय मोजां नंगौना नङा सोना मोजां बेहा मालाय दाख्लैनो जोब्बायनो दे बाय बाय नोंसोना फिसाजों लोगोथार मालाय बिसिना गैया बिसिनि सिस्टारफ्राबो थांजोबसै हनै ड्रेस जोब बिसिना टिचार्सफ्राबो बिराद डिसिप्लिनखा ओमफ्राय बिसिनि माबानाया हिनजावफोरसो सलायो नालाय बे स्कुलखौ गासिबो माबायानो डिसिप्लिन जोब आरो ड्रेस जोब स्टुडेन्टफोर बायदि आरो मोजाङानो जादों दैलिगथ' बाहा गोदान मोननो कम्पिटिसन जालायोना ड्रेस गोदान गोदानबा बाहा नै आं फिसा फैबाय माने बेना लोगोफ्रा साफाय खालामग्राफ्रा आं फिसानो दारग'सिन नायदो अनाखौनो थ'दो आइसुना लोगोफोरा आंना दाख्लै संनाय जौआ बै बाजै फैदोंमोन नालाय मा होनो बाजैनो एसे माबा होदोंमोन आरो दोखैसो जादों जौआनो जाखायाथ' आंनाव जि मोनामो गारहरनांसिगोन जौआनो बारा जालाबायखाया आंनाव नै लोगोफोर लावआ जों बिमा फिसा साथामजों जागासे जाबाय आरो दोनजाबावगौमोन दोनजानायालाय एन्जरानो दोनथाराबा लानानै थांखानोसै एन्जरजों सेलायनानै जानोसै नैबाव गोरलैखौनो नैबेफोरबादिखौनो जायो नै ओरैनिफ्राय नै बिदियावनो जायो ओंखायनो नैबे एसे देरबाय नैबे जाथावा माथावा जागोन जोंनो बोथिसे थांबाय आरो गाबोनफोरनो अख्ला लायगोन बेखौ ओंखायनो खानानै लांखानोसै आङो ओरैनो एसे गिदिर केमेरायावसो फिसा नुयो आरो गिदिरानो
बेखौनो जानोसै नै नैबे लबखौनो जानोसै